Nih, naik aja kok. কেঁচাটো বেছি হয় না এইটো এটা যোনটো আছে না মনে 50,000 মান টকাৰ মাল আছে আপোনাৰ বয়স কিমান Sebenarnya aja kok. So, pakai खामानिफ्रा गामियाव मोनसे माबा दंमोन आथिमर दंमोन बेयाव माने जोंथ' माबा मोनसे समाज जायोबा जों गामिनि मानसिफोर गथ'फोरजों नायदिंबाय थायो बबेथिं दङ नामा जोंनि गथ'फोरा बेखौ जों नायबाय थायो बे हिसाबै जों गिदिं गिदिं नायबाय थिंबायनायाव जोङो माने जों गामिनि सानै गथ' जों स्पटआव मोनबाय गान्जा बिसोरो Hi guys, खुलुमबाय kami serburosan jangan sobai kru goसो गोथाय बरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे टपिकआनो जाहैबाय स मैया जाथाय जालांबाय जोंनि मोनाबिलि सेन्टाराव बगेजुलि स बेयाव गान्जा फाननाय सासे दखानि हमजाबाय स जाय फानो बेबो खमसे खम 80 बोसोर बैसोनि आदै स गोबां जों लासिं सिं मोनबाय माने एसां बैसोगोरा मानसिया बिदि फानदों एसां बुजिनांगौमोन नाथाय बे जाथाया जानानै थांबाय नाथाय इयुनाव बिदि जाया होननानै स बयखौबो सांग्रां जाबानो जाबाय आरो मानो होनबा जोंनि फंबायमोना बे गान्जा होनाय बुस्थुखौ लायो गोबां बरबाद जालांदों स बेनि थाखाय जोंनि ओनसोलनि मानसिफोरा सांग्रां जानांगोन आरो जायफोरा सुग्रा बिथांमोनाबो सांग्रां जाबानो जाबाय जाहाथे नेक्स्ट टाइम बिदि जायोबा जाहाथे बिथांमोनखौबो जाहाथे पुलिसनि राहायबा होनाय जागोन आयेननि राहा लानाय जागोन स बिथांखौबो पुलिसा फैनानै लांबाय स बाखि खामानिया आयेना मावगोन स बेखौनो शेयार खालामबाय जाहाथे एसां बैसो जानानै 80 बोसोर जानानै बे बुस्थुखौ फानबाय थायो स गोबां दुखु आरो बैसो जानाय मानसि बुजिनांगौमोन जोंनि हारिनि बेसां गथ'फोरा बरबाद जालांदों बेखौ साननांगौ स जाथायाथ' जालांबाय नङा होमबा स बेखौनो एसे शेयार खालामबाय जाहाथे जोंनि ओनसोलनि आरो सोरबा सुग्रा दंबा सोरबा फानग्रा दंबा जाहाथे सांग्रां जाबा जाय बिसोरो जाहाथे बन्द खालामनांगौ बे बुस्थुखौ जोंनि समाजनि थाखाय बियो बेरेखा आयेननि थाखायबो बेरेखा खामानि बियो स बेनि थाखाय खावलायनाय थाबाय बयनिसिमबो आरो जोंनि फंबायमोनखौबो जाहाथे बे गान्जा सोबनायनिफ्राय एबा देनद्रा सोबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ स बिदि सोबबाय थाबा मालाबा माहारिया जौगानाय फैनाय नङा स बेखौनो शेयार खालामबाय रायजोफोरा जायफोरा मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा जेबो नायबाय बेसेन गोसा सम होनानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय जायफोरा गोदानै फैनायाव अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आरो लोगोसे नायबाय लागोन बेखौबो थुनानै अफ खालामनानै ला स दिनैनि टपिकआ बेनोसै स बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग